खुलुमबाय लोगोफोर। गोबाव समनिफ्रायनो नांथाब नाजाबथानानै बे दंग'पार गामिया दिनै आफा बोराइ बाथौ सिबिसालि लुफुंनाय हाबाफारियाव मुखुब जागासिनो दङ। जोबोद फिसाथार गामि, गासै दासान्दि 10 न'खरल' दंथ'यो। उनाव बांनायनि गोबां खाबु दं, माने न'खरसेयावनो बिदा फंबाय ज' ज' साब्रै साबा दंथ'यो। थांनाय 18 फेब्रुवारि 2020 इं खालार गोथार मंगलबार सानखालि बयबो जा हायो हानि अनसुंथाइ होलायनानै बयनिबो हेफाजाबजों आफा बोराइ बाथौनि थानखौ खोफुंनाय जायो। बेवहाय आंबो 10 ट्रेलर हा अनसुंथाइ बावहरदोंमोन लोगोफोर, आफा बोराइ बाथौनि मुङै। नैबेनो आफा बोराइ बाथौनि थाना बेनो जागोन। दा खामानि मावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दंथ'यो। लोगोफोर, नैबे औवा दाननाय नुथाय, बेरा दुमनो थाखाय औवा दाननाय जादों। बेयावबो नेमखान्थि दंलायो, दै गोथार सारनानै धुप सावनाय। औवाया जावथि औवा जानांगौ, बेबो बिजौ गोनां जानांगोन, आगमुराबा जानाय नङा। बेखायनो दा थसे मोजां नायनानै दाननाय जाबाय। लोगोफोर, दानखांनाय जाबाय औवाखौ। बे लांनाय नुथाय, नालेंखर दाननायनि नुथाय फोर, नैबे बेरा जिरनाय नुथाय। जाय फाराफारि माने थाब जानांगौ खामानिया। बे खामि जिरनाय, नै बिथाङानो जोंहा दौरि गाहाया। नैबे नेहाथारि बिथां, बिथाङा साहा बानायगासिनो दं। माने गासैबो हराव हरसेया लगन थादोंथ', बेखायनो साहा गांनाया हाथारलादां। मोनोबाथ' आंबो लोंगौमोन, आंहाबो लुबैनाया हामथारला। लोगोफोर, नैबे दौरि गाहाय गिबियावनो दाउथु बिखाखौ थुग्रोनाय जादों। बाथौ दुमख'नाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे खामि हेबजेननाय, बे नैथि खामि हेबनाय, बे थामथि खामि हेबनाय। बे दाउथु बिखाया जोबनायनि लामायाव। नैबे ब्रैथि खामि हेबनाय, बे बाथि खामि हेबनाय, अर्थात जोबथा। नैबे जोबथारनायनि गंथाम सिरिसे हेबनाय, बेनि उनाव जोबथारगोन। नायनि खामानिया जाबाय दा बाथौ बरायना लायब्लानो जासिगोन, आरो बेखौ साब सिखोन लिरब्लानो खामानिया जोब्बाय। नैबे बाथौ लायनो थांनाय नुथाय, ओरै एसे गोजान जायो, गामियाव लायगोन। माने साफा साफा ओंखारबोगासिनो दं। लोगोफोर, गिबियाव नैबे जायगाखौ थारग्रोनाय जाबाय गाइखेरनि दैजों। बेनिफ्राय बेयाव आलारि बाथि सावदों, गय जरा फाथै जरा बावदों, बिबार, बेनिफ्राय धुप सावदों। दा बेनिफ्राय बाथौखौ दानानै लांगोन। जायखौ लांगोन बेखौ गोथार फालि लानानै दाननाय जादों। लोगोफोर, बोराइ बाथौखौ लाबोगासिनो दं। बराय बराय लाबोदों। आथिं सुनानै बरायलांनायनि नुथाय। दा लाङै लाङै लांनानै ओरै बाथौ थानाव लांसिगोन। ओरै एसे गोजानखै जायो। लाबोबाय नै थानाव। फैगासिनो दं उनथिंबो। बाथौखौ गायनाय जाबाय। गायनायनि सिगाङावनो बेवहाय हाखराव अन्थाइ, बिबार, थुलुंसि बायदि होनाय जादों। लोगोसे बाथौनि गुदियाव। आवा खुन्दुंजों फाखोबा मेरायनानै थुलुंसि दाबसा बिबार होनाय जादों। बेखौ मावफुंदों माननि लेंना लाबोजानाय गाहाय दौरि आरो गामिनि दौरि। नैबे हा होनायनि नुथाय, नैबे अन गुन्दै लारि लारि बायदि बावथाय मुवा आलारि बाथि धुप धुना सावनानै बहायनाय जाबाय। बे समाव गावबा गाव गय जरा फाथै जरा बावनानै न'खर गोजोन संसारनि थाखाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनाय नुथाय। बयबो फारि फारि गय जरा फाथै जरा बाव गय जरा फाथै जरा होनानै बावनाय नुथायखौ नुनो मोनदों। बाबुमोनाबो आफा बोराइ बाथौनि सेराव गय जरा फाथै जरा होनानै खुलुमनाय नुथाय। गावबा गाव गय जरा फाथै जरा होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव खुलुमनाय नुथाय। उन्दै नानि नैबे बेबो गय जरा फाथै जरा होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव रानिमोन, बिसोरबो गय जरा फाथै जरा बारफा बिबार होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबहरदों। गय जरा फाथै जरा होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबहरनाय नुथाय। न'खर गोजोन संसारनि आफा बोराइ बाथौनि सेराव गय जरा फाथै जरा होनानै बावनाय नुथाय। गामि गाहेला आबै बिथांजोआबो गोजोन न'खर संसारनि आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबहरदों गय जरा फाथै जरा बावनानै। गामिनि सेंग्रासाफोर गय जरा फाथै जरा होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबहरदों। फारि फारि बयबो गावबा गावनि गय जरा फाथै जराखौ होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबहरनाय। फारि फारि बयबो आफा बोराइ बाथौनि सेराव गय जरा फाथै जरा होनानै बावनाय नुथाय। फारि फारि बयबो गामिनि आइजोफोरा गावबा गावनि गय जरा फाथै जरा होनानै बावनाय नुथाय आफा बोराइ बाथौनि सेराव। बेफोर फारि फारि बयबो खुलुमनाय नुथाय गावबा गावनि गय जरा फाथै जराखौ होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव। फारि फारि गय जरा फाथै जरा होनानै आफा बोराइ बाथौनि सेराव सिबिनाय नुथाय। बयबो फारि फारि गय जरा फाथै जरा बावनानै आफा बोराइ बाथौनि सेराव सिबिनाय नुथाय। फारि फारि बयबो गय जरा फाथै जरा होनानै आफा बोराइ बाथौखौ फैयै फैयै जोंहा आफा बोराइ बाथौनि सेराव गय जरा फाथै जरा होनानै खुलुमनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोबथ'बाय। दा हाबाफारिया स्रां स्रिं जाजोब्बाय। दा साहा लोंनाय, मेथाइ जानाय, गाजि जानाय बेनि हाबाफारिया लासै लासै सोलिहांदों। नै बेफोरनो गाजि, थालिर, आपेल, आंगुर बायदि बायदि। बे जोंनि गाजि जानाय नुथाय। दा जानायनि सम जाबाय नालाय जों जानायाव मुखुबसै। लोगोफोर नैबे लेंनानै लाबोजानाय दौरिनो मान बावनानै बिदाय होनाय जाबाय। बे जाबाय लेङाइ दौरिया गाहाय दौरिनो मान बावनाय। फोजोबनायनि थाखाय गोजोन्थों।